हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउट्युब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। दा आङो दिनैहाय फंनैसो खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै नुजाफैलायबाय लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव। नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ नायलांदो आरो जायफोर आंनि भिडिअआव गोदान बे बिथांमोनहा आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा आङो नैबे दानि जुगाव जे बोथोर जे ससियेल मिडियानि दिन बे दिनाव आङो माखासे ससियेल मिडिया बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुबैदों। दा आङो ओरैबायदि सानदों लोगोफोर, माने जोंहा नैबे सोलिबाय थानाय बोथोराव गासिबो बिथिङाव माने जोङो ससियेल मिडियानि मोनफ्रोमबो मा नुयो माने गोहोम नुयो आरो। दा बे समाव जोङो दा माखासे ससियेल मिडियाफोरखौ नुगासिनो दं, माखासे निउस पर्टेलफोरखौ जोङो नुगासिनो दं, खिन्थु गुबुन जाथिनि निउस पर्टेलफोरखौ होनाखै रायजोफोर। आङो जोंनि बर' हारिनि माखासे निउस पर्टेल आं बिथांमोनखौ दिनैसिम नुगासिनो दं। दा बिथांमोनहा दिनैहाय वान साइड जानानै खामानि मावो। मानि थाखाय वान साइड जानानै खामानि मावो बेखौथ' आंथ' बुंनो रोंला, होनबाबो आं बिथांमोनखौ दिनै खावलायनो लुबैदों। वान साइड जानानै नोंथांमोनहा मा मोननो? हारि फोसाबनायाव निउस पर्टेलफोरनि गोबां आखाइ थायो, गोबां गिलिर बिबान थायो। बिथांमोनहा गोरोन्थिखौ मोजाङाव लाबोनांगौ, मोजांखौ गोरोन्थियाव माब्लाबाबो लांनो नाङा। दा नोंथांमोना दिनै मा खालामगासिनो दङ? वान साइड जानानै मा खालामदों नोंथांमोना दिनैहाय? जायनाखि मोजां बेखौ गाज्रियाव लांगासिनो दं नोंसोरो, जाय मोजां बेखौ मा खालामगासिनो दङ? गाज्रियाव लांगासिनो दं, आरो जाय गाज्रि बेखौसो दिनै नोंथांमोनहा मोजाङाव लांगासिनो दं। बेखौ नुगासिनो दं जोंनि बर' रायजो राजाफ्रा। दिनै नोंथांमोना फल' खालामा नामा गुबुन जाथिनि निउस पर्टेलफोरखौ? एसेबो जेनेबा नोंथांमोना एकदम सिन्था धारना खालामनानै नाया नामा? गुबुन जाथियाव खुनु सरखार नङैनि खोथा गैया। गुबुन जाथिना मा बेयाव थार बाथ्राया बबे नंगुबै, बबे खोथाया नंगुबै नङा, बिथांमोना बेखौ नागिरनानै दिरुननानै रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावो। बबे खनायाव मा जादों, सोर मा भुल मावदों, बेखौ दिनै निउस पर्टेलफ्रा फोसावो। बेफोर बिबाना निउस पर्टेलनि। दिनै नोंथांमोना मा खालामगासिनो दं? जाय भुल मावदों बेखौ दोनखोमागासिनो दङ, जाय मोजां मावदों मा खालामगासिनो दं नोंसोरो? गाज्रि होननानै बिराद बायदिसिना फोसावलागासिनो दङ। दा आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों, माखासे निउस पर्टेल नोंथांमोनखौ आं दिनै नाम खारिला। दिनै माखासे UPPL हान्जानि बिराद निउस पर्टेलफोर दं, बिथांमोनहा एकदम नंबां जाबां खोथाफोरखौनो एकदम जानला मोनला बानायनानै खोथा फोसावबाय थायो। दा बेखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ, आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रागा जोंगासिनो दं। नेक्स्ट टाइमाव जुदि जोंनि बर' जाथिया एबा जोंनि BTCआ जुदि थरलं थफं जायोबा, खिन्थु जोंनि बर' रायजो राजानिफ्राय आं खोनादों बै जायनाखि वान साइड जानानै हाबा मावगासिनो दङ, जायनाखि निउस पर्टेला नङै बाङै खोथाफोरखौनो नंगौ होननानै फोसावगासिनो दङ, बै निउस पर्टेलफ्रा एक समाव मा जाहैगोन? जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनो हाया होननानै आं सानो। दा नंखायनो निउस पर्टेलफ्रा मोजां जानांगौ, हारिखौ फोसाबनायाव आसि थुयै फोरोंनो रोंनांगौ। गोरोन्थिया मा, भुला मा? दिनै नोंथांमोनहा मोनसे भुलखौ खिन्थायालासिनो दोनखोमानानै नोंसोरो आरो बे भुलखौनो आरो मावनो दिनै खाबु होगासिनो दङ, नङा होमबा लोगोफोर? दा बिराद जोंनि बर'नि गेजेराव बिराद दुखुनांथाव बाथ्रा खोथा। दा जोङो साननो थाङोबा हारिखौ फोजौनायाव, हारिखौ मोजां लामाजों दैथिनलांनायाव निउस पर्टेलफोरनि बिराद गिदिर बिबान थायो। जायनाखि बिबानखौ दिनै बिथांमोनहा मावाखै, जे मावनांगौ बिबानखौ मावालासिनो दिनैहाय बिथांमोनहा दिनै गाज्रि लामाजोंसो लांनो नागिरगासिनो दं। बे लामाखौ दिनै बिथांमोना आगान सुरगासिनो दं। दा रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिगासिनो। दा नंखायनो आङो माखासे निउस पर्टेलफोरखौ खावलायनो लुबैदों, नोंथांमोनहा मालाय हारिनि निउस पर्टेलफोरखौबो एसे फल' खालाम। दिनैहाय नोंथांमोना सरखारजों लोगो जानानै निउस बानायबाय, गाबोन जुदि नोंथांमोना सरखार जायोबा सोरनि जानानै नोंथांमोना निउस बानायगोन बेखौ सिन्था खालामनो रोंनांगौ। दिनै जुदि नोंथांमोना सरखार थानायावसो सरखारनि फारसे मोजां खामानि नङाबाबो मोजां खामानि होननानै नोंथांमोना निउसाव फोसावबाय थायो, होमबा लास्टआव मा जाहैगोन? नोंथांमोना बे समाजखौ जाहाथे समाज गुबुंलेखौ दिनैहाय जेनेबा मा खालामनो हायाखिसै, माने मोजाङाव लाबोनो हायाखिसै। दा बेफोरबायदिनो जोंनि हारिया गोग्लैसोनो नागिरगासिनो दङ रायजोफोर। दा दिनैहाय जोङो फिसा फिसौ इउटुबारफ्रासो
वान साइड जानानै खोथाफोरखौ बुंनो हागौ वान साइड जानानै माखासे खोथाफोरखौ बांहायनानै नङै खोथाफोरखौबो बानायनानै बुंनो हागौ दिनै नोंथांमोननि बे निउस पर्टेलाथ' बेफोरबायदिखौ बानायनानै बुंनायनि सम गैयाना नोंथांमोना रायजोनि जानांगौ गेजेरनि जानांगौ दिनै नोंथांमोननि बेफोरबायदि आखुखौ नुनानै दिनैहाय नोंसोर माखासे UPPLनि बे निउस पर्टेलफोरनि आखुखौ नुनानै जोंहा दिनै अपोजिट पार्टिनि माखासे निउस पर्टेल ओंखारनांगौ जादों मानो जिहेतु नोंसोर गोरोबलायनाय गैया निउस पर्टेलनि गेजेराव नोंथांमोना निउस पर्टेलनि गेजेरजों बा नोंथांमोना जायनाखि निउस पर्टेल सालायो बिथांमोना माबा मोनसे कमिटि गैया नामा माबा मोनसे एसोसिएसन गैया नामा सावराया नामा नोंसोरो नोंथांमोनहा सावरायनानैसो मोजाङै सोलिनांगौ नङाबा जोंनि बर' हारिया दिनै बबे लामाजों थांगासिनो दं बेखौबो नोंथांमोनहा बुजिगौ नोंथांमोनहा मोजाङाव लाबोनो सोलोंनांगौ नोंथांमोना जानला मोनला गावनि भिउसनि गावनि रां रुफानि थाखाय बेफोरबायदि वान साइड खामानि मावनाया नोंथांमोननि थाखाय मोजां नङा होननानै आं सानो दा आङो बिथांमोनखौ बे रोखोम खावलायनाय थाहैबाय जाहाथे नोंथांमोनहा अननानै बेफोरबायदि वान साइड जानानै खामानि मावा बथ साइड जानानै खामानि मावो मोजां निउसखौ लाबोयो मोननैनि गेजेराव जाहाथे गुलाय गुजाय सोमजिहोआ दा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय थाबाय रायजोफोर आरो निउस पर्टेल नोंथांमोन लोगोफोर दा जेनेबा बुंनो थाङोबा बुंनाय बायदिसो जायो आंथ' दिनैहाय खुनु इउटुबाव फैनो गोसो गैयामोन खुनु ससियेल मिडियायाव आं फैनो गोसो गैयामोन आरो आङो सिमाङावबो सानफेराखैमोन नाथाय आंखौ सम बोथोरासो थिनदों दिनै बर'नि गुलाय गुजायखौ नुनानै आं थानो हायाखै एसेब्लाबो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव गोरोन्थिया मा बेखौ फोसावगोन बेफोरबायदि साननानैसो आं दिनै निउस पर्टेलाव ओंखारबोनाय जादों नङाबा आंहा दिनै इउटुबाव ओंखारनायनि खुनु सिमांबो गैया इउटुबाव ओंखारनायनि खुनु टारगेटबो गैया आरो आंहा इउटुबजों माबा मोनसे खामायनांगौनि आंहा खुनु सिमां आरो टारगेटबो गैया दा आङो खुनु भिउसनि थाखायबो बानायाखै आं रायजो राजानि मोजांखौ हास्थायो दिनै आं मोनजाया मालाय मा जानो मोनलोङा मालाय मा जानो मानसिया मोनजानाय मोनलोंनायजोंल' खामानिखौ मावा दिनै अनेक मानसिया आंखौ बुंहरो नोंथाङा हाग्रामानि खि जानायखाय बेफोरबायदि बखियो नामा बेफोरबायदि अनेक खोथा बुंहरो नाथाय जोङो दिनैसिम हाग्रामा सारनिबो गरसेबो जायाखै जोंनाव एकमात्र साननाय दङ जाहाथे हारिया हारि बायदि थांनानै थायो जाहाथे हारिनि सिनायथिया गोमालाङा जाहाथे हारिनि राव हारिमुवा गोजों जोंनानै थायो हेराफोरबायदि बेफोरबायदि जोंनाव मोनसे सिन्था धारना दं दा दिनै मा नुदों सरकार सोलायनायनिफ्राय दिनै मा नुगासिनो दं मोनसेनिफ्राय मोनसे मा जागासिनो दं गासिबो बिथिंनिफ्राय डिफाइट जागासिनो दङ होमबा दिनै सरकार गोदान हिसाबै दिनै बिथांमोना अनेक स्किम अनेक डेभेलपसो लाबोनांगौ दिनै बिथांमोना दा नै फैयै मा खालामफैयो हाग्रामानि सायावल' खुनु मोजां खोथा गैया गाज्रि मोननायनि खोथाल' बिथांमोनाव फैयो खालि 17 बोसोराव मा मावदों 17 बोसोराव मा खालामदों बिथांमोननि खोथाया बेल' दिनै नोंथांमोनखौ आङो बारे बुंगोन खनले जावले बुंगोन आरो बर' रायजो राजाफ्राबो बुंगोन नोंथांमोनखौ मा डेभेलप जायाखै मानो डेभेलप जायाखै बबे जायगायाव डेभेलप जायै दं नोंथांमोना मेगन गैया नामा नोंथांमोना खर' गैया नामा दिनै खर' दंमोनबा मेगन दंबासो नोंथांमोना दिनै हारिनि डेभेलप जानायखौ हारिनि जौगानायखौ एसेबाबो सिन्था धारना खालामनानै मिथिगौमोन ना थाखा फैसानि गादिखौ नागिरनानै नोंथांमोना नंगौखौ मिथिनानैबो बिदिसो बुंनानै दङ दा बेखौथ' बुजिनो रोंला दा जिहेतु हक 17 बोसोरनि पलिटिकेल खालामनायखौ नोंथांमोना बारहोदो हायोबा नोंथांमोना हाग्रामा सारनिफ्राय 2-3 गुन मावनानै दिन्थि अब्ला नोंथांमोनखौ खुनु रावबो गाज्रि मोननाय नङा आरो गाज्रिबो होननाय नङा दा नोंथांमोना गाव खामानि मावालासिनो एकदम मोजां हाग्रामाखौ बखिबाय थानाय माबा मोनसे होनबाय थानाय बे जेबो जुक्ति गैया नोंसोर सैमा फाग्लाफोर बायदि सोंनानै जेबो लाब गैया नोंथांमोनहा मावनानै देखाय जे 17 बोसोराव हाग्रामा सारा जेखौ मावाखै मावनो हाबोआखै समनि आंखालाव बा माबा मोनसे प्रब्लेमनि जाहोनाव दा नोंथांमोना नैबे सरकार मोनबाय बे सरकार मोननायाव नोंथांमोना मावनानै दिन्थिदो नोंथांमोना बै समाव गिदिर कमेन्टमेन्ट होदों गिदिर खोथा होदों बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै माथो मोनसेबो मावाखै नोंथांमोना दिनै बखिनायावसो दिन थांगासिनो दङ होमबा बेनो हारिनि मावनो ओंखारनाया बै समाव बिना गयारिमोना मा होनामोन प्रमद बर' नोंथांमोना मा होनामोन सोरबा फेरेंगा मोना मा होनामोन नोंथांमोननि गासिबो दिनै भिडिअ रेकर्ड कल रेकर्डफ्रा दिनै इउटुबाव सार्च खालामनानै नायबानो मोनो दिनै नोंथांमोना बै समाव होनदोंमोन बिटिसि बिटिआर जानायनि उनाव
सुइजारलेण्ड साब माने जाबाव नालागे सुइजारलेण्डआव थांनानै सुइजारलेण्डखौ नायनांला माने बिटिआरावनो गोमो गोथां गोजा बिबारफोरजों बुंफबनाय माने सुइजारलेण्डखौ नुसिगोन होननानै नोंथांमोना बै समाव बुंदोंमोन नखरे नखरे साख्रि होगोन बुंदोंमोन नोंसोर बै समाव केम्पिंआव लेभेल फिसा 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 लालायलायनानै नोंथांमोना दर दर सिथाबलायनानै केम्पिं खालामाखैमोन बोरमाफोर बेफोरखौ बावदों सानदों नोंसोरो बावाखुनु बर' रायजो राजाफ्रा बावाखै दिनै नोंथांमोननि बेफोरबायदि प्रतिश्रुति होनाया दिनै गासिबो मावफुङाखै नोंसोरो केन्सेल मा होनो बेखौ आनसाक्सेस माने सरकार होनो बेखौ फैलार सरकार होमबा दिनैहाय नोंथांमोना बखिनायावनो नोंथांमोना मावा हसिया दिनै दिन थांबाय होमबा नोंथांमोना बर' रायजोनि थाखाय मा मावबावगोन जेबो मावनो हाला आरो नोंथांमोना बुंबाय दाखालि कलेज जाबाय होनबाय गिलु फालु कलेजाबोथ' दिनै फैयै कलेजाथ' दिनै जाया दा मा जाबावगोन दा बै समाव जाबाय होनलायबाय आरो नैबे दा कलेजखौ जायाखसै होननानै बर' रायजोफोरथ' मिथिबाय दाना 2025आवलाय जाहैदों बेयावसो जासिगोनलाय जाहैदों होमबा मा खोथा जाखो नोंथांमोना सावरायनायावनो दिन थांगासिनो दिनैहाय नोंथांमोना दिनै सावरायनायावनो नोंथांमोननि दिनै टार्मसा दिनै जोबगासिनो दङ होमबा नोंथांमोना बर' रायजोनि थाखाय मा मावबावगोन मावनो हाला नोंथांमोना मावनानैबो लाब गैला जा एसे थाखा फैसा खामायनानै मोनदों जा नोंथांमोना बे 5 बोसोराव जे फैसाखौ मोनदों बे फैसाखौ नोंथांमोना थुब्रायनानै लाखादो नेक्स्ट टाइमाव नोंथांमोननि सरकारा फैनाय नंला आरो मावनांगौ दंबाबो मावनानै लाब गैला जिहेतु नेक्स्ट टाइमाव नोंसोर जिर' जानो थांगासिनो दं बेनिखायनो अबेबा मावनांगौफोर दंबा बेफोरखौ बाखि दोननानै थाखा फैसाखौ थुब्रायनानै लानाया नोंसिनि हान्जा नोंसिनि सरकारनि थाखाय बिराद मोजां ना मा बुङो रायजोफोर दा जिखुनु हक बेफोरो राजनितिनि खोथा दा जोंहा नै दा माखासे बिराद गोनां खोथा जोंनि प्रहलाद सारा माने बेखेवनानै खिन्थागासिनो दं दा आं प्रहलाद सारा बिथाङा मा बुंदों बर' रायजोफोरनि सिगाङाव बर' रायजोफोरनो बिथाङा मा फोरमायनो सानदों दा बेखौ आं माखासे भिडिअ क्लिप होगासिनो दं प्रहलाद सारनि बुंनाय दा बे प्रहलाद सारनि बुंनाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो गोजोन्थों बेवहाय जोङो जोंनि बे दतमा ब्लकनि सिङाव जे इलेक्सनखौ बोरै सालायलांनो बिनि थाखाय मोनसे अफिसनि दरकार हिसाबै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बे न'निफ्रायनो जोङो फैबाय थानाय इलेक्सनखौ बोरै बारहोलांनांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव बोरै थांनांगौ बिनि गासिबो प्लेनिंफोरखौ बानायनाय जागोन जोंहा मोनसे दिनैहाय फोथायनाय दं रायजो राजाफ्रा जोंखौनो दिनै अनसायगासिनो दङ दिनै मोनसे सोलायनायखौ लुबैफिनदों रायजो राजाफ्रा थांनाय बाराव जे प्रमद बर'नि गोदै रावाव परिबर्तननि नामाव बयबो गोसो गोजावद्लाबायनानै दिनैहाय बिटिसि सरकार दाहोदोंमोन दा बेथ' मोनसे आसाम सरकारनि मोनसे षड़यन्त्रआव जानाय बे जोंनि थाखाय मोनसे ब्लेक डे हिसाबै जोङो दिनै गनायनानै लादों आरो एबारनि बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोआ देरहागोन बे खाथां खारन बेवहाय दिनैहाय गासिबो बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा गासिबो मोनखानाय गोहोफ्रा गोमालांजोब्बाय आरो दिनै नुबाय थादों जोङो बिटिआर सुक्तियाव लिरनाय जायफोर दफाफोर दंमोन बे मोनसेबो आखरे आखर पालन खालामनाय जायाखिसै दाख्लि 3 तारिख जानुवारियाव दिल्लीयाव मोनसे रिभिउ मिटिं जादोंमोन बे रिभिउ मिटिङाव गासिबो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जे पेकेजफोर मोननांगौ दंमोन गिदिर इनस्टिटिउसनफोर मोननांगौ दंमोन इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ गासिबो रेजेक्ट खालामजोब्बाय मावनो हानाय नङा होननानै बिथांमोनाव दाबो पलिसि गैया होनना बुंना होदों रेलवे कच फेक्टरि बेखौबो खालामनो हाया होननानै बिथांमोना स्पष्ट खालामना होबाय एनआइटिखौबो खालामनो हानाय नङा होनना बुंबाय मानो होनबा एनआइटिआ मोनसे स्टेटआव गंसेल' एनआइटि खालामनो हायो बे जाबाय इन्डिया गभर्नमेन्टनि पलिसि दा बेवहाय स्टेटआ अलरेडि सिलचराव दंखायो गतिके बिटिसिआव एनादार एनआइटि होनायनि बेबस्था गैला बेखौ स्पष्ट खालामबाय आरो इउ एन ब्रह्म इउनिभारसिटि इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटिनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो स्पष्ट खालामना होबाय अलरेडि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दरं जिल्ला बा उदालगुरि जिल्लानि खाथियाव तेजपुराव दंखायो गतिके एनादार बेहाय माने इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनाय खुनु खोथा गैया आरो माबाफोर ट्राइबेल कर्स दङब्ला बै थाखानाय तेजपुर इउनिभारसिटियावनो बे कर्सफोरखौ एड खालामनाय जागोन होननानै बेखौ स्पष्ट खालामना होबाय स्पर्ट्स इउनिभारसिटिनि बाथ्राखौ बुंदों स्पर्ट्स इउनिभारसिटिखौबो स्पष्ट बुंबाय बे माने स्पर्ट्स इउनिभारसिटि खालामनायनि खोथा गैया सारा इन्डियायाव इम्फलाव गंसे दं बुंदों दा सारा इन्डियानि मानसिफोरखौनो बेवहाय फोरोंजोबनाय जाखायो गतिके गोदानै बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्स इउनिभारसिटि गायसननायनि जेबो दा पलिसि गैया होननानै स्पष्ट खालामना होदों होमबा बिथांमोननि जेसेबांनाखि एनआइटि नेरिम बेखौबो दिनै बिथांमोना
स्पष्ट खालामदों जे एनादार जोङो निरिम होनो हाया खारन माने एइम्स दंखायो गुवाहाटियाव जोंहा मेडिकेल कलेजफोर दंखायो गतिके एनादार बेबायदि निरिम बानायनायनि थाखाय दिनैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिन्था खालामनाय जायाखै होननानै स्पष्ट खालामनाय जादों दानि गुवाहाटियाव थानाय जे एइम्स दङ बेवहायनो थोजासे फेकाल्टिखौ हरनो हायाखै होननानै स्पष्ट बाथ्रा बुंना होबाय दा जोंनि बिटिसि ओनसोलाव माने मोनसेबो जे बिटिआर एकर्डआव जे माखासे दफाफोर होनाय दंमोन एनेक्सार होनाय दंमोन जे डेभेलपमेन्ट स्किम्सफोर माने हायार इडुकेसन इनस्टिटिउसनफोर दा मोनसेबो खालामना होननानै दिनै भारत सरकारा स्पष्ट बुंनानै होबाय दा बेवहाय बिटिआर एकर्ड हिसाबै जिर' दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय बिनि गेजेरजों जेबो उन्नति जाला आरो बे जे सावरायनाय जादों रिभिउ मिटिङाव बे एनडिबिफोरनि केसनि सोमोन्दै जेबो बुंनाय जायाखै एनडिबिफोरनि केसखौ बोरै बोखारनांगौ रन्जन दैमेरखौ बोरै बख'नांगौ बिनि सायाव जेबो रायलायनाय जायाखै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्राखौ जेबो रायलायनाय जायाखै एक्स ग्रेसिया जे होनांगौ जायफ्रा माने मुंख्लं जादों बे न'खरफोरनो 5 लाख थाखा होनांगौ बिनि सायावबो जेबो सावरायनाय जायाखै दा नुनो मोनो दिनै बिटिआर एकर्डआ मोनसे बिदै गला बे जिर' बिग जिर' बियो दा गतिके रायजो राजाफ्रा दिनै बुजियै रावबो गैला दा हाग्रामा महिलारि सार नङाबा बिपिएफ दोलो नङाबा बिटिसिआव जेबो गैला दा बे माखासे जोंनि मावनांगौ खामानिफोर दं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बुंनांगौ दं एनडिबिफोरनि जेंनाखौ बुंनांगौ दं रिहेबिलिटेसन बाथ्रा बुंनांगौ दं दा बे खामानिखौ मावनोनो खाम्फा बरगयारि सारखौ जों दिनैनि तारिखआव नांथारगोन आरो बिथाङानो जोंनि बर'नि जेंनाजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थानाय বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর যিবিলাক সমস্যা আছে এইবোৰ সমাধান কৰিবৰ কাৰণে আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী সাৰে মাত মাতিব বিটিসি অঞ্চলত আমাৰ যুৱ ডেকাসকল যে বেকাৰ সমস্যা আছে বেৰোজগাৰী আছে একেসকলক रोजगार দিবৰ কাৰণে আজি দিল্লীত মাত মাতিব আমাৰ এই বিটিসি অঞ্চলত পাব্লিক সেক্টৰ ইণ্ডাষ্ট্ৰী যেনেকৈ বিআৰপিএল আছে এনটিপিসি আছে ঠিক তেনেধৰণৰ আৰু ডাঙৰ ডাঙৰ যে পাব্লিক সেক্টৰ ইণ্ডাষ্ট্ৰী প্ৰাইভেট ইণ্ডাষ্ট্ৰী যেনেকৈ বিৰলা টাটা আম্বানী আদানী একেসকলৰ যে বিজনেছ আছে একেটা ইউনিট একেসকলৰ যে বিজনেছত ইণ্ডাষ্ট্ৰী ইউনিট যাতে বিটিসি অঞ্চলত বহাই দিয়ে ইয়াৰ কাৰণে আজি খাম্পা বৰগয়াৰী সাৰে কাম কৰিব বিটিসি অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়াই কাম কৰিব ইয়াৰ কাৰণে সকলোৱে ৰাইজে আজি একগোট হৈ বিপিএফ দলৰ প্ৰাৰ্থী হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক জিকাই দিয়ক আৰু বিটিসি অঞ্চলত মানে পাৰ্মানেণ্ট পিচ যাতে আমি আনিব পাৰোঁ আৰু প্ৰতিটো আমাৰ যুৱ ডেকাসকলক মানে হাতত এটা কাম দিব পাৰোঁ আৰু প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা যাতে আমাৰ এই বিটিসি অঞ্চলত আমাৰ যুৱ ডেকাসকলক আমাৰ আই মাতৃ মহিলাসকলক যাতে মানে ঠগাই যাতে মানে বিটিসি শাসন যাতে নহয় ভৱিষ্যতত ইয়াৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো আমি বিটিসিৰ পৰা একেসকলক উপৰাই পেলাই ইউপিএফএল দলক উপৰাই পেলাই এটা শাসন আনিবৰ কাৰণে আমি সকলোৱে আমি একগোট হৈ যুঁজিবৰ কাৰণে আমাৰ বিটিসিবাসীক অনুৰোধ কৰিছোঁ दा साखाफोरा जोंना अलरेडि कमप्लिटेड जोङो बे प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव जे अभियानखौ 2010नि 10 फेब्रुवारिनिफ्राय जों स्टार्ट खालामदों दा बे स्टार्टआ जोंना जाबोगासिनो दं स्टार्टआप जोंना अलरेडि आरो बेखौ स्पिड आप खालामगासिनो दङ अलरेडि जोंनि गामि गामि जों सौहैजोब्बाय न'खर न'खर जों सौहैजोब्बाय दा जास्ट इलेक्सननि जे मोनसे नियम दङ दिनैहाय नमिनेशन होनांगौ केन्डिडेटआ डिक्लेयार जानांगौ आरो केम्पेइन खालामनांगौ भट लानांगौ दा बे माने सरकारनि प्रसेस बे प्रसेसखौल' जों नेनानै दङ अलरेडि जोङो देरहाखाबाय देरहानाया 100% बे खुनु सन्देह गैया दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा जोंजों दंजोबो आरो मोनसे खोथा स्पष्ट हिरा सरनिया लानानै गोनो गोथो जाबाय थादों हिरा सरनिया दिनै इलेक्सन गेलेनो मोनगोन मोना बे रिटार्निं अफिसारनि आखायाव थागोन दा जों खोनादों मैयाहाय जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बे स्टेट गभर्नमेन्टनि राय होनाय स्टेट गभर्नमेन्टआ जे हिरा सरनियानि जे माबाखौ बे सार्टिफिकेट केन्सेल खालामदोंमोन दा बेखौ वान मेन जाजआ दिनैहाय बेखौ माने स्टे खालामफिननांगौ इलेक्सन गेलेनायनि सुबिदाखौ होनांगौ होननानै जे राय होदोंमोन वान मेन जाजआ दा बिनि एगेन्स्टआव मैया आसाम गभर्नमेन्टआ दिनै केस फाइल खालामफिनदों निस्सय हयथ' बिनि माबाया जे स्टे अर्डार हयथ' बे थाथ'नोबो हागौ इलेक्सन गेलेनो मोनाबो जानो हागौ दा बे मोनसे कर्टनि बेफार बियो दा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन আজিৰ तारिखत কোনো হীৰা চৰণীয়াৰ ইয়াত কোনো গতি নাই হীৰা চৰণীয়াৰ কোনো ঢৌ নাই যেতিয়া হীৰা চৰণীয়াই ৰাইজক 10 বছৰ আজি ঠগাইছে আমাৰ এই বিটিসি অঞ্চলত মানে কোনো উন্নতি হোৱা নাই গঠি ৰাইজে জানে ইমান ডাঙৰ ডাঙৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল বড়ো গাঁও কৰ্তন বড়ো মানে বাদে বিটিসিত যিমান অনা বড়ো গাঁও আছে এই গাঁওবিলাক কৰ্তন কৰা বিটিসি বাতিল কৰা কিছুমান যে কথা আছিল কিন্তু আজি হীৰা চৰণীয়া ডাঙৰীয়া একো কৰিব পৰা নাই তো ইয়াৰ কাৰণে আজি অনাবড়ো ৰাইজেও আমাৰ বিপিএফ দলৰ প্ৰাৰ্থীকে ভোট দিব বুলি আজি থিৰাং কৰিছে আৰু 100% আমি পাম আমি